आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय सिबिनाय खुलुमनाय फिन खनसे बाहर जोंखौ बरायनो थाखाय खावलायबाय। दर्शन होननाय मोनसे आसनि फोसावदोंमोन आरो बेवहाय ब्रह्म मन्दिराव होनो नाङा होनना मोनसे बाथ्रा लिरनाय नुदोंमोन। जेब्ला बेखौ नुनो मोनो लोगो लोगोनो जोङो आसाम सरकारजों बे मेटारखौ बे बाथ्राखौ जोङो रायलायदों आरो लोगो लोगो बिथांमोना बेखौ कारेक्सन खालामदों आरो कारेक्सन होसे होनानै जोंनि जिखिनि ब्रह्म थानसालि दङ बेवहाय जोङो 188 थानसालिनि थाखाय अनसुंथाइखौबो बिनानै लाबोनानै अलरेडि राननानै होबाय। नोंथांमोना गोबाङानो हयथ' बेखौ मोनबाय जानो हागौ। नारसिनजेनदोंमोन आरो दिनै जोंबो जोंनि गभर्नमेन्टनिफ्रायनो जोङो भारत सरकारनो लाइजाम हरनो थाखाय थिग खालामदों जे बियो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव रुपसि एयारपर्टखौ दोननांगौ होननानै। बावैसो ट्रास्टनिफ्राय खावलायनाय हिसाबै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि गुरुदेवनि मुसुखा बानायनाय बिनि थाखाय जि राङारि अनसुंथाइ बेखौ जोङो दिनैनिफ्राय सानब्रैसो सिगाङावनो सेंसन खालामनानै हरबाय आरो थाबैनो गुरुदेवनि जि मुसुखा बियो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गायसनजासिगोन आरो बेजों लोगोसे गहपुराव मोनसे मुसुखा गायसननायनि थिग खालामनाय जादोंमोन। दा बे गहपुरनि मुसुखानि थाखायबो जोङो राङारि अनसुंथाइखौ जोङो थिग खालामनाय जाबाय। एनाउन्स কৰিছিলে তাত ব্ৰহ্ম মন্দিৰবিলাকক দিয়া নাযাব বুলি লিখা আছিলে। পিছত আমি অসম চৰকাৰক ৰিকুৱেষ্ট কৰি পেলাই আহ্বান কৰি পেলাই এইটো কাৰেকশ্যন কৰাইছোঁ আৰু অকল কাৰেকশ্যন কৰাই নহয় অসম চৰকাৰে পিছত অসম দৰ্শনৰ যিটো আঁচনি ইয়াৰ দ্বাৰা 188খন ব্ৰহ্ম মন্দিৰত অনুদান দিছে আৰু এতিয়া আজি ইয়াত মাঘী পূৰ্ণিমাৰ লগত সংগতি ৰাখি 112তম অধিৱেশন ইয়াত আমাৰ সংস্থাই ইয়াতে অনুষ্ঠিত কৰিছে। মই আজি এই মাঘী পূৰ্ণিমাৰ এই শুভ দিনত মই সকলো আমাৰ ব্ৰহ্ম ধৰ্মৰ যিসকল ভক্ত আছে বা যিসকল আমাৰ ব্যক্তি আছে লগতে আমাৰ অসমবাসী ভাৰতবাসীক মই শুভকামনা দিছোঁ। আমি অকলেও খেলিম, মিশ্ৰজয় হ'লেও খেলিম আৰু কেইখনত খেলিম আমি গোটেইকেইখন আসনতে খেলিবলৈ প্ৰস্তুত হৈছোঁ। পিছত মিত্ৰজোঁট হ'লে হয়তো এখন দুখন কমি যাব পাৰে আৰু অকলে খেলি হয়তো বাঢ়ি যাব পাৰে। এই মুহূৰ্তত আপুনি কি ক'ব চৰকাৰ কোনে গঠন কৰিব বুলি কয়? চাওক চৰকাৰ এইবাৰ সলনি নহয়, দিল্লীত যোনে চৰকাৰ হৈছে ডিষ্ট্ৰিক্টীয় চৰকাৰ হ'ব আৰু আমাৰ বিটিআৰতো যি চৰকাৰ আছে সেই চৰকাৰে হ'ব। जोंनि आबाद हेल्थ आरो गुबैयै हान्था मेला बे मोनब्रैखौ बांसिन गोसो होदों आरो बेजों लोगोसे इनकाम जेनेरेशन मानसिफ्रा जाहाथे माबा मोनसे खामायनानै जानानै लाबोनो थाखाय माखासे बाजेटखौ हमनाय जादों।